बियो जोंनि बोसोरारि जथुम्मा। बेवहाय जोंहा फैगौ समफ्राव जोंनि राजनिथिखौ बोरै दैदेनलांनांगौ बेखौ जोङो सावरायलायगोन आरो मोजां मोजां जोङो सिद्धान्त लानानै गथै रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि राजनिथिखौ बोरैहाय गोरा खालामनो बिनि खामानि मावगोन। सार, मा मा थांखि, बेफोरबायदि मा मा थांखि लादों? थांखिया दासिमबो लायाखै, दा सावरायगासिनोसो दङ। नोंथांमोना दायो थांखि लाखांनायनि उनावहाय, थांखि फरायनाय समावहाय नोंथांमोना खोनानो मोनगोन। सार, लकसभा इलेकसना फैगासिनो दङ, बेवहाय बिपिएफ हानजा हिसाबै माबायदि प्रिपेरेसन खालामबाय दं, एसे फोरमायगोन? We are well prepared. बिपिएफआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टी। सोरबा पलिटिकेल पार्टीनि नारसिननायाव जों खामानि मावग्रा नङा, सोरनिबा धमखिनायाव जोङो खामानि मावग्रा नङा। जोंनि उद्देश्य, जोंनि दृष्टिभंगिनिफ्राय बाहिरा सोरबाया खोथा बुंनायाव जों मिलायनानै थांग्रा नङा। जोंनि नोजोरा जाहैबाय बे ओनसोलाव बोरैहाय उन्नयन लाबोनो हागोन, बेवहाय थानाय गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय बोरैहाय खामानि मावनानै होनो हागोन, ओनसोलाव बोरैहाय अर्थनैतिक आन्थ'गाथ'नि स्रिस्थि जोङो खालामनो हागोन, ओनसोलाव सिक्षायाव बोरैहाय उन्नत खालामनो हागोन, जोंनि मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा, साहित्य, संस्कृति उन्नयनजों बोरै खालामनानै होनो हागोन, बेखौ लानानैनो जोङो राजनैतिक दल दादों, बिपिएफ दल दादों। गथिखे इलेकसन, मोनफ्रोमबो इलेकसनाव गावनि निजाबबियाखै इलेकसन गेलेनानै देरहानानै जोङो देशखौ सासन खालामनायनि बेबस्था लानो थाखायनो जोङो राजनैतिक दल दादों आरो बेखौनो मावगोन। सार, एमपि इलेकसनाव चिफ मिनिस्टारा बिपिएफनिबो जि मदद बिसागोन बा सापर्ट नागिरगोन होननानै बुंदों। बियो चिफ मिनिस्टारनिसो स्टेटमेन्ट, जोंनि बिपिएफनि स्टेटमेन्ट नङा। गथिखे बिनि बुंनाया मा मिनिं दङ, मा इसारा होदों, बेखौ जोङो दलाव सावरायगोन आरो बिनि स्टेटमेन्टजों जोंनि दलाव मा रोखोम इम्पेक्ट, इफेक्ट खालायगोन, बिनि सायाव जोङो बिश्लेषन खालामगोन, एनालाइसिस खालामगोन आरो मोजाङा बबे बेखौनो सिद्धान्त लागोन। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ गोबां सुबुंनो साख्रि होदोंमोन, नाथाय नैबे जेरै सोलायनाय सरकार दिनैसिम मोनसेबो बिदि साख्रि। बेखौ बुंनांगौब्ला आं सोरखौबा रायनो लुबैयाखै, बे सिस्टेमनि खोथा। जोंनाव बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ, fourth grade and third grade साख्रिखौ बिटिसि सरकारा होनो हागोन होननाय। बे आइन गथ' भाबै बे माबाखौ, पावारखौ बिटिसिनो अर्पन खालामदों। ओंखायनो जोंनाव 40था जि डिपार्टमेन्ट दं, बे 40था डिपार्टमेन्टनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि दिनाव, बिपिएफनि दिनावहाय सिएसबि, सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै, सिलेक्सन खालामनानै, एपइन्टमेन्ट प्रसेस खालामनानै एपइन्टमेन्ट होनाय जादों। बिसोरो जेबो मिन्थिया, खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ, बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय, बेहाय जेबो गैया। ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्खे गुरुत्थ'बो गैया। दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। मेट्रिक फेला चौकिदार साख्रि मोनगोन, मेट्रिक पासआ उमुक मोनगोन, मास्टार मोनगोन, केरानि मोनगोन, अफिसार मोनगोन, बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेकसन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै, सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बाद हो, गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेसार खालामदों, बे दलनियाबो सासेबो मोनाखै। गावनि न'खरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै, गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै। सार, बिटिसिनि जि सिमा बारायनाय आरो आं बे इतिमধ্যे बुंखांबाय जे सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, जोङो बयबो रंजागोन। खिन्थु नोंथांमोनहा बेखौ खेयाल खालाम, बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों। बिटिसिया जाहैबाय कन्टिगुवास मोनसे पलिटिकेल एन्टिटि, बे सेटेलाइट टाइपनि नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि, बे नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि, बे सेटेलाइट फर्मनि काउन्सिला जाहैबाय राभा हासं, देउरि काउन्सिल, टिवा काउन्सिल, सन'वाल काउन्सिल, गुरखा काउन्सिल, राजबंसि काउन्सिल, दा आदिबासि काउन्सिलाबो जागोन। बेबायदि बिटिसिया नङा। जोंहा मोनसे रोखा सिमना दङ। बे सिमनानि सिङाव बर'बो थागोन, हारसाबो थागोन, गंगारबो थागोन। बेनो बिटिसिनि नागरिक आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो बे बिटिसिखौ उन्नयन खालामगोन। जोंना उद्देस'आ बेसो। जुदि चिफ मिनिस्टार बुंनाय बायदि कन्टिगुवास होलाङो। जोंनि सिमना 5-9निफ्राय साहा 1 किल'मिटारानो जाथों 2 किल'मिटारानो जाथों बे हाखौ होलांनानै जुदि गहपुर अबेबा मिमां माबासिम सौहैयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ गैया, जोंनो बांसिन रंजागोन हारि हिसाबै। खिन्थु बेखौ जे खालामगोन बेखौथ' जों नुनो मोनाखै। मैया जोंनि बिटिसिनि गार्जियान मन्त्रि, बे ओनसोलनिनो मन्त्रि बिथांखौ दाउ होनाय बायदि होसोदों। अशक सिंघाल। जुदि सेटेलाइट फर्माव होयो नोंथांमोना नाजावगोन नामा? नोंथांमोना नाजावोबा नाजाव, जोङो खिन्थु बिटिसिनि जनसाधारना नाजावा। सार, जुदि बिटिसिनिफ्राय सिमाखौ दानख'योबा नोंथांमोननि स्टेटमेन्टआ मा जागोन? जों अलरेडि बुंबाय बिटिसिनिफ्राय 1 इन्सि हा जों हगारनो हाया। दिनै बेवहाय ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ, खिन्थु बे हाया जोंनि आजै आजौनि, जोंनि आबौमोननिमोन, आबौमोननि आबौमोननिमोन बे हाया। गतिके इतिहासिक बे जोंनिनो हामोन होननानैसो सालिजारि खालामनानैसो भारत सरकार आरो आसाम सरकारा बाय रेकर्ड नायनानैसो बे हाखौ बिटिसिआव सोदों। बेखौ जुदि दानख'फिननांगौब्ला जोंनि गेजेराव मोजाङै सावरायलायनांगोन। मानो दानख'नो? जोंनि जुक्तिया जाहैबाय 1 इन्सिबो दानख'नो मोना, आरो जायफ्रा दानख'नो नागिरदों बे भुल सिद्धान्त होनो नागिरदों। आरो बेखौ जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा दल संगठननि सोरबा नेताफ्रा जुदि गनायनानै लानायनि खोथा बुङोब्ला बिसोरो जाथि द्रहि। सार, लास्ट मोनसे कुइसन जे प्रमद बर'आ परिबर्तननि मुङाव स्लगान होनानै मिनिङा माबि आरो बिथांमोननि मावनाया मा जादों बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरनानै रायजो राजाफोरनो नोंथांमोननि चेनेलनि दारै खोन्थादो। Thank you sir, thank you.